पुलानो हामबाय आंनि खाजानि मीडिया फ्रेंड्स तेवर फाइमानजा फाइनाय सिनि आसुकफां मीटिंनि आसुकफां सिनि सेटिं डेमोन्स्ट्रेशन आसुकफां सिनि सार रविंद्र देबबर्मा सीनियर मोस्ट एमडीसी तेवर फाइमानजा फाइके सिनि DWF नि प्रेसिडेंट सिनि सिंधु पुइना जमातिया ते वर्किंग प्रेसिडेंट DWF नि बीना रानी देबबर्मा ते आंनि गानाव दङ बुसकाङो YTF नि सेक्रेटारि ताई गानाव दङ सिनि दारा ब डिस्ट्रिक्ट त्रिपुरामथानि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दिनैनि प्रेस मीट मा खालामनायनि कारण होनाखै जों बुसकां 28, 29 2 days continuously जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालामनानै थाङै दङ आबो अंके सिनि मूल डिमांड के 3 चार्टर ऑफ डिमांड्स नंबर 1 होनाखै जों ग्रेटर त्रिपुरालैंड मूवमेंट ए सेपरेट स्टेट अंडर आर्टिकल 2 and 3 ताई सेकेंड नंबर अंके an immediate implementation of 125th amendment bill in TTADC number 3 अंके conducting village council election in TTADC आ काइथाम पॉइंट तैनो जों 2 दिन दरना जों दुपाली बाजार खुमलंगो जों एसेम्बल लंनाय जों अ जागायाव जों सिनि त्रिपुरामथानि पलिटिकल डिस्ट्रिक्ट खाजाक दङ जों आबोनि बिसिङाव खबजाका ताकारजला आगरतला जलिराम ताई सदर वेस्ट डिस्ट्रिक्ट मिलुनाय जों त्रिपुरामथा YTF ताई DWF जे समस्त सिनि त्रिपुरामथानि सापर्टार दंनाय गोरों जागानि जत बिसिनि कम से कम जों और 3000 से एबाब जों और गैदरिंग खायनाय खुमलुं हाय जागाव ओंखाय जों आ जागाव गोबां मा खालायजाखा सिनि सामुं हुमुं खालायनायनि बागैबो जों संलायखा जों जतनो प्रिपेयार जों जतनो सामुं खालायनायनि बागै दाउ थिथि ताई जत फायनाय रंनो बहायनो कबंना मुसुङो जत खा नांगै सिनि जे पॉइंट तैनाय ताई सिनि अमान थाइनो जों तुबै फायमानानै आ डिमान्डो जों सक्सेस खालामनानै बागैनो जत बरंनो खा काहामया फरायनाय जत पार्टिसिपेट खायनायनि बागैनो आं खाबाय खबाय खबजाव हामबाय। Thank you.